कांचनपुर सब डिविजन में खबजाक IPFT नि लुवाइजिमंग बाय फाशलो आनंद बाजारो कायसा लामसुमा पांदा संग सखा अ पांदाव तिप्रा मथाते CPIM पार्टी याकरै IPFT नि बाना रमफाइका गोबां लुकुरग्न बरग्न लामसुगुइन हारका मन्त्री प्रेम कुमार रियांग बकक तमा थुमना रग्न शाखा हाति बारसा से कायाखो 10 ता बाजार टाउन हल 400 नि स्लाइ गोबां भोटार्स दालबेदाल बतल याकरै IPFT पार्टी नि बाना रमफाइका ते हाति बारसानि यागलो हाइन हाइ तेवाइसा आनंद बाजारो 75 नुकुनि 192 भोटार्स कोबुनि बतल याकरै IPFT नि बाना रमफाइका ते बुसकांशालो IPFT पार्टी टेबो कुराक अंगै त्रिपुरा हासिनि लुकुरगनि हामक्राइनि बागै सामुंख्लाइनि हिनि शाखा मन्त्री प्रेम कुमार रियांग पार्टियों गोबां राजनीतिक दल CPIM मथा विभिन्न राजनीतिक दल दंनायाव नेतृत्व दंबायो गावनानै आंनि खामानिफोराव बेले बेलेनो हामबाय IPFT नि पक्ष থেকে এবং आंनि व्यक्तिगत पक्ष থেকে हामबाय मारियो बांमानो फायहा नेथि सप्ताह केहासे कायाखौ थानाय 10 दा बाजार टाउन हलनो प्राय 400 बेसी भोटार पार्टी IPFT जॉइन এবং एक सप्ताह निचो आनंद बाजार 75 फैमिली 75 परिवार 192 भोटार गुबै राजनीतिक दल याकारियो चिली पार्टी IPFT बाना को नमहा दत तंबाइको এবং कांचनपुरा डिविजन IPFT उठी खाइनांगनि बासाफिहा शुद्ध कांचनपुरिया समस्त त्रिपुरावनो दिनै कांचनपुराव थानाय गरनि खवायो सयनि बोथोराव मोननाय जाबाय तावमा तिंगो साबायो पार्टी IPFT नि प्रोग्राम बा जॉइनिंग प्रोग्राम दङ आबो साबायो एबं जों आसा खायो जों बेवहाय दिनै 2017-18 बावै IPFT सक्रिय थानाय राजनीतिक दलफोर आंचलिक दलफोर दङ आबो दिन चिंखित हाफाराव फैनाय एबं जत त्रिपुराबासिनि आशा आकांक्षा IPFT न थांतोंथ IPFT न टेरिटरि एबं IPFT तरि दङ IPFT दिन सानसे त्रिपुरा हानि अंखे बारानो अंखानानै लामा थांगोन जत त्रिपुरासाराव सुजुग बि दङ एबं बिस्नाथै बुरिनाय एबं बिश्वास दिन सालहा अबयस्य दिनै आसामाव पुरान के सर तेनियो नं बुक्ति पार्टी नियमे फाइए तिनिबो IPFT हा फाइमो बारि खाकसाहा तिनिबो जयनि प्रोग्रामो तंमाइसि फाइनाय सोशल मीडिया राव आखे बरो जतो माइसा फाइनाय नि लगे फाइनाय राव का तिनियो फाइमो के पार्टी CPIM या कारे फाइमसे आं दिनगो बस CPIM तां फाइयो आं CPIM पब तैनो तांगो आइनि पब के 2014 आंनो केहा यूनिट नि सेक्रेटारि पद दियाव आबोना सक्सेस नो तां फाहा आखे 2016 के आं केहा शांतिपुर वार्ड नि मेंबरशिप नि मेंबर उंबा चायना आं जय लाभ के फाहा CPIM निया आखे आबोनि पर्व 2018 आंनो केहा आनंद बाजार अंचलनि सदस्य लासि हा आबोनि 2019 के आंनो पार्टी महकुमार यूथ TYF नि आरो नि मेंबरशिप लासि हा के आं पले बांमानो तां नमा फायहा बसे आबो पपतुय तां दंथ चिनि जातिनि कमारो मा साया CPIM दंखे याके आंखे चंनाया बो आरखेले बुंलायनाया जातिना हाबनायखे साले जातिनि कमारो बासा नांखियो मे आंबो CPIM बेराबो IPFT नो या रम फेमले जातिनि तांनाय राव प्रथम जातिनि मिरुदंड IPFT सेतुय साव आं IPFT नो खालसाया फाइमसे आखे आं IPFT फाइमिंगे दंनाय के विभिन्न पार्टी नि ब्रो चंमायनाय आंनो रां बाय फिलामि के जे कुनो बायके बुनो फिलामि हे चंमायनाय आं रां बाया पार्टी नो हामनो ये आं जाति नो हामनो ये बो पताका नो हामनो आं स पताका नो बेराया बो पताका नो रम फाइमसे तिनियो बो पताका नो रम आं स्माय तां फाइमसे जाति नो पना साल तां फुनैसे नो ये मी आं बरो जे आं साथाये तांमैमसि उखारिये तांनाय हे तिनि आं फायहा आइनि गलति फायहा मया ब्रेक मा सामैना प्रथम तिनसे बदिखिए बासाये रकाव साबा दो आं ए साना खावलै बसनो आं IPFT नि सामु तांनाय हिया स्माय तां फायहा IPFT आयुलावथौ आके सर त तिनियो जे न्यं फाइमो के तव जे CPIM दंना हिमबा त्रे विभिन्न पार्टी तांगे दंने रौनले माकाव चाइजों ब्रांनको आं सामचो विभिन्न पार्टी CPIM तां दं नाय रौनखो CPIM तांगे लाफै
मामी के CPIM तांगे दुगुमाई जुसे आके जों हांसा काउबा हां उनके जाति नि काउबा सामा सानो CPIM में तोंगे कुनो लाफ्रिका ट्रे जों CPIM में फाइनाय बा सामाया थांनाय 2018 वो 16 जना सारा त्रिपुरा वो 16 जना MLA तुमने मा सेताओ के 11 जना थाहा के कमेरु नंफाय दं 12 माले क्रय उमी आके ट्रेस বিভিন্ন রাজনীতি তা তোমরা অনক সামছো বদে কেন আস্তে আস্তে হাওয়া হা কুফাইমিকে কুফাইনো দङ आखे तब IPF टीनो नायफिनायमि सारा त्रिपुरा राज्य से फाइके IPF टीन से नामखौ फैनाय दङ के IPF टीनो हामनाय मा जङ तुमरे तुमने रनो फाइदि मासे IPF टीनो नामखौ हैना जों IPF टी जाति रे तुइ सानाय राव अनि मासे थियो खक्सा हामबाय सर तिनी नं बुक्ति पार्टी निउये बुक्ति पार्टी अ फाइमलाय आंखे BJP IPP जुनो कामफुको BJP दङ माता IPP दङ तावखुना फुलकपियो हिया BJP IPP जुवा तुमने ना फुलकपियो हिना के फुलकपि थांनि से कोनो डिसिप्लिन फायदा क्रय उनहा आवमया आबार चिनि जे तावखे डाइरेक्ट डिसिसन लाया BJP माता IPP यो जुति सेनो चिनि IPP न हामयो ये आं रोना समर्थन दिखाया sekarang ada BJP atau ang kehormatan board committee ni presiden, board committee ni presiden pas, aku tolak komentar lot nom saya proyek ini pam pun nomor apa salah itu masuk apa untuk kita, tahu ke, itu kan full copy orang itu, dan full copy itu kita berusaha 2 nomor tu apa tu 2 nomor orang jangan deh ek nomor orang वहाँ बुजुमा yang वहाँ अब मुझे डायरेक्ट छोरा IPT ना हम यार रोना सिकांगोनो तुमो के BJP यो थांगो BJP थांगो माने बोलाई थानाय 2023 विधानसभा इलेक्शन के फुलकपि उनहमी फुलकपि माने अब BJP हिंदे जों बा मजामा पार्टी उनाय अब BJP ही सालाय बा के बखनो BJP एक नंबर से के हा निब्रुक जतो छियो फुलकपि नि जे चिन्ह न बा बिनि सिम्बल न के हा माने आरती पार्टी हियस नि मक्रुय के निनि नेशनल पार्टी हिमबा नेशनल फ्लावर निनि पदम्बा आबनो तो जतो BJP हियो केनरो BJP नि माता सिम्बल दे बुट मारी बा फुलकपि दे मारी हा आबो के BJP हिंदे चंगमाय बा मा हिजों या फंगा बिस्तारो फरलो तो पाय उसका तो पाय का आंखे फुलकपि न BJP ओरिजिनल हि चंग दहा दा सब बुट मारी के फुलकपि बुट मासवाले मासुके बोले BJP आई न चुम हां के अब के तो के IPP हो के सुपाया उबात्रा बाउ बिसनी सुपाय न पाया के केत्रले पेरो तोला बया वट्रो ओ मया ताउ के चुम हां बोले जब सुमन नेमा जा फुलकपि से बोले चापे के सपाय बथा आई चुगे बेरा न ताव ओरिजिनल चिनी IPP चिनी जाति समर्थन नि न समर्थन दिखाया दल टीवी है खक्सा हम भाई